खुलुमबाय। स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। दिनै जोङो लाइमोन सोरां एकाडेमि हिसाबै गोरोम बोथोरनि बन्द' समाव थाखो 9 आरो 10, स्पेसियेलि बे मोननै क्लासखौ सामार भेकेसन समाव बिसोरखौ आरो फोरोंथाइ होबाय थादों। दा बाहाय दिनै फैयै फैयै जोबथारनाय सान, क्लजिं सेरेमनि हिसाबै जोङो खालामनाय जादों। दा बाहाय जोबनायाव जोङो केरियार काउन्सिलिं बे प्रग्राम खालायनायनि गेजेरजों जोङो फोजोबदों। आरो थांखिया बेनो, माने फरायसा सम बे क्लास 9 10आव फरायै फरायै इयुनाव जिउआव मा खालामहैगोन, बिनि जुदि डाइरेक्सनखौ जोङो बानायना होनो हायोबा हयथ' मोजां मोनसे पजिसन लायनो हागोन जोंनि जेनेरेसना। आरोबा जों जायफोरखौ दा केरियार काउन्सिलिं होदों, बे फरायसालियाव क्लास 9 10आव जायफोर फरायबाय थादों, बेबायदि मोनसे राइट डाइरेक्सन बोरैबा मोननो हायो नामा, बेखौ साननानै जोङो रिसर्स पार्सन हिसाबै जोङो मोननो हादों। क'क्राझार पिडब्लिउडि बिल्डिं डिभिसननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार मानाव गेदेर अजित नार्जारि मानगोनां बिथां, दा बिथांखौ लिंबोनानै जोङो इन्जिनियारिं, बिथाङा सासे अफिसार, दा इन्जिनियार जानायनि सोमोन्दै खोब मोजांथारै बिथाङा बिबुंथि लाखिलांदों। आरो बिथांनि इनकारेजेबोल जाहाथे थुलुंगानाय बिबुंथि, बेखौ लानानै आसा खालायदों जोंनि दा लाइमोन सोराङाव फरायबाय थानाय क्लास 9 10नि फरायसाफ्रा गोसो जागोन। आरो खोब मटिभेट जादों। जोंनि प्रग्रामा क्रियेटिभ मोनसे प्रग्राम होननानै आङो साननानै लादों। आरो बेबायदियैनो गोबां बिदिनो हाबाफारि लानो सानो, जोंनि बोथोरफोरजों माखासे परिबेसजों मिलायनानै जोङो लाइमोन सोरां एकाडेमि हिसाबै फैबाय थानाय समावबो बिदिनो जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोर आरो लालांबाय थाबावगोन। माब्लानिफ्राय जागायामोन कचिं केम्प? जों कचिं केम्पखौ 4 गोलोम बोथोरनि बन्द' हिसाबै, रेस्ट हिसाबै दोननाय जादों उन्दैफोरखौ। बेनि नेक्स्ट दा 5 थारिख, बेहायनो जोङो स्टार्ट खालायदों। आरो जोबनाय फारसेबो फरायसाफ्रा एसे बन्द'नि समखौ लुबैयो। दा बेखायनो दिनै 26 थारिख हिसाबै जोङो बन्द' फिन आरो 4सो एसे रेस्ट हिसाबै जोङो होफिनबाय। लाइमोन सोरां एकाडेमि हिसाबै? जों लाइमोन सोरां एकाडेमि हिसाबै बे बनरगाव ओनसोलाव बुंनांगोन जोङो। स्पेसियेलि बाहाय जोंनि बे ओनसोला बेबायदिनो मोजांथार, बेबायदि इक'न'मिक थाखा फैसानि बेबायदिनो मोजां सोलिनो हानाय पाब्लिकफोर इसिबां मानि गैसोआ। खम खरसा गारनायनि गेजेरजोंनो गावनि गथ' गथायफोरखौ नैबे लाइमोन सोरां एकाडेमियाव फोरोंनायनि सुबिदा दं। आरो गोबां बिदिनो खस्थ' खालायनानै सोलिग्रा गारजेनफोरा दा फोरोंथाइ होगासिनो दं। आरो बोसोरफ्रोमबो जोङो मोजां रिजाल्ट मोनबाय थानो हादों। थांनाय बोसोरावबो बिदिनो गासै 100% जोङो बाहाय पास बेखौ मोननो हादों। गासै साब्रैल' फरायसाया सेकेन्ड डिभिसन जादों, बाखि 35 फरायसायानो फार्स्ट डिभिसन जानो हादों। आरो नेक्स्ट दानि गोदान जे मेट्रिक परिखा लिरबावगोन, बाहाय 43सा परिखा लिरगोन। आसा खालायदों बिथांमोनहाबो मोजां रिजाल्टखौनो खालामगोन। आरो मोजाङैनो दा फोरोंथाइ होगासिनो दं। नोंथांमोन चेनेलखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होगोरो। आङो आगोलनो खोन्थाखादों, आंनो बे केरियार काउन्सिलनि सोमोन्दै एसे सारा फंसे फंनैसो बुंहैदो। दा नंगौ, दा केरियार काउन्सिलिंआ बिराद गोनांथार मोनसे आयदा जानानै फैदों। मानो होनबा दानि एनि professional, doctor, engineering, forestry, गासिबो खोब कम्पिटिटिभ जायो। बेहाय केरियार काउन्सिलिं मोनैयाव फ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा राइट डाइरेक्सनजों फ्राय थांनाया एसे गोब्राब जायो। मानो होनबा बे। MBBS professional बा इन्जिनियारिं प्रफेसनेल, बिनि थाखाय मा खालामनांगौ, मा फरायनांगौ, मारै प्रिपेरेसन खालामनांगौ, बेफोरनि जेबो मिथिया। दा दिनै बे केरियार काउन्सिलिंआव आङो बिसोरनो माखासे उफाय होदों जे केरियार काउन्सिलिंआव बिसोरो एसे सोलोंना लाबाय होननानै आं सानदों। दा सासे प्रफेसनेल MBBS doctor जानोबा, सासे इन्जिनियारिं जानोबा, सासे IPS APS officer जानोबा माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ, माबोरै गावनि जिउखौ दानानै लानांगौ, बे मोनसे माखासे जिनिसखौ आङो बिसोरनो मोनसे टिप्स होदों। जाय हक, जोङो माने बे केरियार काउन्सिलिं जोङो होनो हायिनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दासिम नांगौ रोखोम प्रफेसनेल माखासे कर्सआव थांनो हायाखै, माने गावखौ प्रिपेरेसन खालामना लानो हायाखै। बिनि थाखायनो बिसोरो माने गोबां माने प्रफेसनेल लाइनफ्राव मोननो हायाखै। बबेखानि दा एफा एनै जाबाय। दा माने गोबां प्रफेसनेलाव जोंनि दा फरायसा फरायसुलिफ्रा दंसै आरो बेखौ आरो रासिनै आरो दा मोजां मोजां फरायसा फरायसुलिफोरखौ आरो माखासे प्रफेसनेल कर्सफ्राव जाहाथे थांनो हायो बा गावखौ प्रिपेरेसन खालामनानै थाग थियारि खालामनो हायो, बेनि थाखाय माखासे केरियार काउन्सिलिंनि माखासे मेइन खोथाफोरखौ दिनै बेहाय जा हायो होदों। आं आसा खालामो दिनै बे जाखिनि लाइमोन सोरां फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा आंनि बे केरियार काउन्सिलिंआव आं फोरोंनायफोरखौ मिथिनानै एसे लाबोबानो जाबाय होननानै आं बिसास खालामो। फरायसाफ्रा दों माने लाइमोन सोरांनि बे स्टुडेन्टफ्रा क्लास 9 आरो क्लास 10, इभिन गार्जेनफ्रा बिराद माने इनकारेजिं, माने बिराद इन्टारेस्टेड, माने मारै गावखौ थिग थियै खालामोब्ला जोङो बे माखासे प्रफेसनेल कर्सआव थांनो हागोन बा गावनि लाइनाव थांनो हागोन, प्रफेसारखौनो होन बा बिजनेस लाइन होनखौनो होन, माखासे डिफेन्स लाइनखौनो होन, बेफोरबायदि माखासे काउन्सिलिंआव आं खिन्थादों। दा बावहाय खोब माने गार्जेन आरो फरायसाफोरा खोब गोसो गुदुं आं मोनदों आरो निस्सय बिसोरो बे हिसाबै प्रिपेरेसन खालामगोन आरो फैगौ समफ्राव बिसोरो बे गावसोर गोसोजों लुबैनाय बेफोरबायदि केरियारखौ फरायनो हागोन होननानै आं बिसास खालामदों।